गोजोन फुंबिलि एसबी बड निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोना सानसेनि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै सेबाया जोबथा खेबनि थाखाय मेट्रिक आनजादखौ देग्लाय खुंदों नाथाय जोबथा खेबनि आनजाद खुंनायावबो गोबां बेले-बेजे मेट्रिक आनजादा जागायजेननाय साननिफ्रायनो गुबुन गुबुन जाथायफोरखौ लानानै सावरायजादों माब्लाबा सोंनाय बिलाइ लिक जादों माब्लाबा फोरोंगिरियानो नकल रानदों माब्लाबा गुबुन आयदानि सोंनाय बिलाइ रानदों थिग बेबायदिनो मैयानि सानावबो गुबुन मोनसे जाथाय जादों मेट्रिक आनजादाव सानखान्थि आयदानि आनजादाव सिलेबास बा फरायाव गैयै सोंनाय फैनायखौ लानानै दुंहाव थासारि फरायाव गैयै सोंनाय फैनायखौ लानानै फरायसाफोरजों लोगोसे फरायसाफोरनि बिमा-बिफा आरो अल आसाम स्टुडेन्टस इउनियनआ सेबानि मावख'आव दुंहाव थासारि खालामहैदों जेराव सेबानि बिबानगिरिजों दान्थे-बिदान्थे जानायखौबो नुनो मोननाय जादों फरायसाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला सोंनाय बिलाइयाव मोननै सोंनाया फरानि बायजोनिफ्राय फैदों बेनि अनगायैबो गोबां गोरा फैदों गुबुन बोसोरनि रुजुनायाव गोबां गोरा जायनि थाखाय 90% फरायसाफ्रानो सानखान्थि आयदायाव फेल जागोन होननानैबो खुद्रिदों फरायसाफोरा ओजोंहाय फरायसाफोरनि नखरनिफ्राबो खुद्रिदों सोंनाय बिलाइया बेबायदि जानायनि थाखाय फरायसाफोरनि इयुना जाहाथे गाज्रि जाया आरो समाज जाहाथे खहा जाया बेनि थाखायबो बुंथिदों आसुनि फारसेनिफ्रायबो सानखान्थि आयदानि आनजादखौ खुंफिननांगौनि दाबि खालामदों सानखान्थि आयदानि आनजादाव लिरनो हायैनि थाखाय फरायसाफोरा जाहाथे नार्भास जाया बा गिनाय सोमजिया बेनि थाखाय थाबैनो सानखान्थि आयदानि आनजाद खुंफिननायखौ फोसावनांगौ होननानैबो दाबि खालामदों अल आसाम स्टुडेन्टस इउनियननिफ्रायबो सानखान्थि आयदानि आनजादाव बेले-बेजे जानायनि सायाव आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङाबो फोरमायथिदों दि जाय मोननै सोंनाया फरा बिजाबनि बायजोनिफ्राय फैदों बेनि सायाव नायबिजिरनो थाखाय बिथोन होनाय जाबाय आरो जुदि बायजोनिफ्राय फैदोंबा बेयाव फुल मार्क्सखौ होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों बेनि अनगायैबो सोंनाय बिलाइया गोरा फैनायनि अजद होनायनि सायावबो बिथाङा फोरमायथिदों दि सोंनाय बिलाइनि पेटार्नखौ सोलायनाय जादों जायनि थाखाय जिल्ला वार्कशपफोरनि गेजेरजों फोरोंगिरिफोरनो मिथिहोनाय जादों होननानैबो फोरमायथिदों बिथाङा सिगांनि समाव सीबीएसई आरो सेबानि सोंनाय बिलाइनि पेटार्ना गुबुन गुबुनमोन नाथाय दा सीबीएसई आरो सेबानिखौ एखे खालामनाय जाबाय होननानै फोरमायथिदों जाहाथे रेलवे रिक्रुटमेन्ट बर्ड एसएससी आरो गुबुन गुबुन साख्रिनि आनजादफोर होनायाव जाहाथे जोंनि फरायसाफोराबो सीबीएसईनि बायदि गोरलैयैनो सायख'जानो हायो बेनि थाखायनो सोंनाय बिलाइनि पेटार्नखौ सोलायनाय जादों होननानै फोरमायथिदों रनज पेगु बिथाङा सासे फोरोंगिरिया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों सुद आरो दाहारखौ सुख'नो हायैनि थाखायनो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों सासे फोरोंगिरिया जाय समाव आसाम सोरखारा सुद लानानै दाहार हरग्राफोरखौ हमग्लुंगासिनो दं आरो जाहाथे रां दाहार लाग्राफोरा रांखौ हरफिननाङा बेबायदि आयेन लाबोनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खोथा होदोंमोन बे समावनो सुद आरो दाहारखौ सुख'नो हायैनि थाखाय सासे फोरोंगिरिया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों तेजपुरनि फोरोंगिरि पुष्पकान्त दास बिथाङा गोदोनायाव दौलें फानानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों गोबां सुद आरो दाहारखौ सुख'नो हायैनि थाखायनो बिथाङा देखारगाव उटमारिनि गोथैसालियाव फांसे दंफाङाव गावनि गोदोनायाव दौलें फानानै गावनि जिउखौनो फोजोबनानै लादों बिथां पुष्पकान्त दासआ काबुलिबाद हाइस्कुलनि फोरोंगिरिमोन रां दाहार सुख'नो हायैनि थाखाय गोबां सुबुंफोरानो बेबायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांनायखौ नोजोर होनानैनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया रायजोआव जाहाथे सुद लानानै रां दाहार होनाय जाया बेखौ बन्द खालामनो थाखाय थांखि लादों आरो दा बेनि थाखायनो रां दाहार हरग्राफोरखौ हमग्लुंनायाबो रायजोआव जागासिनो दङ फैगौ 1 मेनिफ्राय हादराव गासै रेलगारि खारनायानो बन्द जानो हागौ रेलवे बिफानजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि दाबिखौ सोरखारा मावफुंनानै होआब्ला फैगौ 1 मेनिफ्राय जोबनो गैयै धरना होनो थाखाय थांखि फोसावदों आरो 1 मेनिफ्राय गासै रेलगारि खारनायखौ बन्द खालामनो थाखायबो हुमखि होदों रेलवे इउनियनफोरा मिथिहोनो गोनांदि नेशनेल पेन्सन स्किम एनपीएसनि सोलायै अल पेन्सन स्किम अपिएसखौ लाबोनो थाखाय जइन्ट फराम फर रेस्टोरेशन अफ अल पेन्सन स्किमनि बानजायनायाव थांनाय 7 फेब्रुवारियाव मिटिं जिरायदोंमोन जेराव रेलवे इउनियनफोरजों लोगोसे गुबुन गुबुन बिफान जयैनो सावरायलायनायाव बाहागो लादोंमोन बेयावनो 1 मेनिफ्राय जोबनो गैयै धरना होनो थाखाय थांखि लादों आरो जोबनो गैयै धरनानि नटिसखौ 19 मार्चआव होनोबो थांखि लादों लोगोसे जोबनो गैयै बन्दनि नटिसखौ जाहाथे गावबा गावनि एडमिनिस्ट्रेशनफोरनो होयो बेनि थाखायबो थाग थियारि जानो थाखाय बुंथिदों नेशनेल पेन्सन स्किमनि
सोलायै अल पेन्सन स्किम लाबोनांगौनि थाखाय मिरु सोरखारनिसिम गोबां दाबि दैखांनायनि उनावबो बा गोबां धरना खालामनायनि उनावबो मिरु सोरखारा बेनि सायाव जेबो गोसो होयैनि थाखाय बा सिरियै थानायनि थाखायनो 1 मेनिफ्राय जोबनो गैयै समसिम धरना होनो थांखि लादों होननानै फोरमायथिदों। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया बिनायथाव आरो एनगलानि हेंथा एफेयार होबाय। जाहाथे पुलिसा बिसोरखौ नागिरनानै दिहुनो बेनि थाखायबो नीलकान्त गयारिया बुंथिदों। फोरमायथिनो गोनांदि नाब्ला हान्जानि जानानै बिनायथाव आरो एनगला मुंनि सानै सुबुङा बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिनो लाइजाम गांसे हरदोंमोन, जेराव लाइजामनि गेजेरजों नीलकान्त गयारिखौ एबसु, प्रमद बर', उरखावगोरा ब्रह्म आरो कमलामोननि एजेन्ट होननानै बुंथिदोंमोन आरो रां जासुला होननानैबो बुंथिहरदोंमोन। बेनि अनगायैबो मोजाङै खामानिखौ माव, बयहाबो बिहोमा दं होननानै बुंथिदोंमोन। लोगोसे नोंथाङा माब्ला आरो बेसेबां खामानि मावबोनाय, बर' हारियाव बेसेबां बिहोमा दं बेनि सायावबो सोंथि खालामदोंमोन। लोगोसे सोरनिबा एजेन्ट जानानै खामानि मावालासे खामानि मावनो थाखायबो बुंथिदोंमोन। मानोना आगुनि दैदेनगिरिफोरनि बिहोमा होनायनि थाखायनो दिनै बर'फोरा बे दरखंसिम फैदों। माहारियारि आफाद हिसाबै बर' हारिखौ खौसे खालामनो नाजा होननानैबो लाइजामाव लिरहरदोंमोन। बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफ्रा गोरोन्थि मावबोनाय आरो मोनबो सानबोयैनि थाखायनो हारिनि थुनलाइया दावगायाखै होननानै बाक्सानि सालबारियाव बुंनायनि सायावनो नोजोर गोग्लैनायनि उनावनो बे लाइजामखौ हरनाय जादों होननानै लाइजामावबो मख'नाय दंमोन। दा बे लाइजाम हरग्रा बिनायथाव आरो एनगलानि हेंथायै एफेयार होनाय जाबाय। लाइजामनि रावा गुरैब्लाबो सिगिनायनि सोदोब बाहायदों होननानैबो फोरमायथिदों नीलकान्त गयारिया। सोमोनांथावै फांसे दंफाङावनो सानै हौवासा गथ'खौ थैनाय हालोदाव बोखांनो हादों। फ्राय 15 बोसोर बैसोसोनि जागौमोन सानै उन्दै हौवासा गथ'साया। आसामनि काछार जिल्लायाव जानो मोन्दों बे जाथाया। जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला बरखला ओनसोलनि हाथिछेरानि साखाथियाव थानाय हाग्रायाव थांनाय 28 फेब्रुवारियाव बन लायनो होननानै ओंखारलांदोंमोन सानै उन्दै हौवासा गथ'आ। बेनि उननिफ्रायनो न' फारसे गिदिंबोफिनाखैमोन। जाथायखौ लानानै गोमानायनि अजद होदोंमोन पुलिसनिसिमबो, नाथाय पुलिसा नागिरनानै दिहुननो हायाखैमोन। जायनि थाखाय गामिनि रायजो राजाफ्रानो नागिरनो थाखाय ओंखारलांदोंमोन। बेयाव गोबां नागिरनायनि उनाव हाग्रायाव फांसे दंफाङावनो फासि नांनानै थैनाय हालोदाव बोखांनो हादों सानै उन्दै गथ'साखौ। थैनाय गथ'साफोरनि मुङा बिकि मिर्दा आरो रामा ग्वाला, सानैबो फ्राय 15 बोसोर बैसोसोनि जागौमोन। जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगोनो पुलिसनो खौरां हरनायनि उनाव पुलिसाबो जाथायथिलियाव नुजाथिफैदोंमोन आरो बे जाथायखौ गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय जाथाय होननानै पुलिसा फोरमायथिदों। ओजोंहाय न'खरनिफ्रा बेखौ गनायनानै लानो गोब्राब मोनदों। सोरबा सुबुङा बिथांमोनखौ बुथारनानै फासि नांनानै थैनायनि महर होनो थाखाय बेबायदि फाव फान्दायदों होननानैबो अजद होदों न'खरनिफ्रा आरो जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनांगौनि थाखायबो दाबि दैखांदों पुलिसनिसिम। बिटिआर गोरोबथा जानाया 4 बोसोर बारलांबाय, नाथाय बिटिआर गोरोबथानि गोनां माखासे दफाफोरा दिनैसिमबो मावफुंजायाखै। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनानै होनो थाखाय मिरु सोरखारा खोथा होदोंब्लाबो खोथा होनायनि समसिमाया बारलांबाय, नाथाय दिनैसिमबो मावफुंजायाखै। जायनि थाखाय दिल्लीयाव थांनानै गले गले सावरायहैनो गोनां जादों बिटिआर गोरोबथानि सागानगिरिफोरा। फिन बिसायख'थिनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफोरजों लोगोसे एनडिएफबिनि माखासे दैदेनगिरिफोर, बिटिसिनि गाहाय प्रमद बर', एमपि रोनगोरा नार्जारि बिथांमोनहा दिल्लीयाव थांनानै मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ लोगो हमहैदों। बेयाव बिथांमोनहा बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरखौ मावफुंनानै होनो थाखाय सावरायहैदों होननानै फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों दि 2024 मायथाइनि जोबनायावनो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ जाहाथे मावफुङो बेनि थाखाय सावरायदों। बिटिआरआ जाहाथे संबिधाननि मर्यादा मोननो हायो बेनि थाखाय सावरायदों। बिटिआरनि पावार एन्ड फांसनखौ जाहाथे बारायनानै होयो बेनि थाखायबो सावरायदों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो बिटिआरनि बियाब बारायनाय, कार्बि आंलंनि बर'फोरनो एसटि मोनथाय होनाय, मिरु सोरखारनिफ्राय सेन्ट्रेल इउनिभार्सिटि आरो फसंथानफोर जि मोननो गोनां दंमोन बेफोरनि खामानिखौ जाहाथे बिसायख'थिनि सिगांनो जागायो बेनि थाखायबो सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों दिपेन बर' बिथाङा। गिख्रंथाव अर खामनानै 44 सुबुंनि जिउ खहा आरो गोबां सुबुङानो गाज्रि खामजादों। गंसे 7 थाला बिल्डिंआव अर खामनाय जाथाय जादों। बिल्डिंनि गाहायाव थानाय गंसे बिरियानि रेस्टुरेन्टआव गिबियाव अरा नांग्रोदोंमोन, बेनि उनावनो अरा गिख्रंथाव महर लालांदों। बे गिथावना जाथाया बांलादेशनि राजथावनि ढाकायाव जानो मोन्दों। ढाकायाव थानाय गंसे 7 थालानि बिल्डिं, जेराव गोबां रेस्टुरेन्ट, गोबां जि-जोमनि गला आरो मबाइल गला, बेनि अनगायैबो गुबुन गुबुन गलाफोर दंमोन। बे बिल्डिंआवनो गिबियाव गाहायाव थानाय बिरियानि रेस्टुरेन्टआव अरा नांग्रोदोंमोन, जायनि थाखाय गोजौआव थानाय सुबुंफोरा गाहाय फारसे ओंखारबोनो हायाखैमोन। गोबां सुबुंफोरानो गाव गावबागाव जिउ रैखाथिनि थाखाय खायफाया
बिल्डिं सानिफ्राय बारजुमदोंमोन खायफाया दैनि पाइपजों गाहाय फारसे ओंखारख्लायबोदोंमोन बेबायदिनो गोबां सुबुंफोरा अरनि गेजेरजोंबो ओंखारख्लायबोदोंमोन जाहोनाव गोबां सुबुंफोरानो अरजों खामजानो गोनां जादों अरजों खामजानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय गुबुन गुबुन देहा फाहामसालियावबो थिसननाय जादोंमोन बेयावनो सा 33 सुबुङा ढाका मेडिकेल कलेज हस्पिटालाव जोबथा हां लाहैदों आरो सा 11आ ढाकानि गुबुन गंसे देहा फाहामसालियाव जोबथा हां लाहैदों गासै दासिम सा 44 सुबुंनि जिउ खहा जाबाय बेनि अनगायैबो गोबां सुबुङानो गाज्रि अर खामजादों होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों अर खोमोरग्रा बिफाना फैनानै बिल्डिंआव नांनाय अरखौ खोमोरफैनो हादोंब्लाबो गोबां जाथाय जाखांनायनि उनावसो बा गोबां समनि उनावसो फैनानै अरखौ खोमोरफैनो हादों रिपर्टनि बायदिब्ला बांलादेशआव बेफोरबायदि गिथावना जाथाया गोबां जायो मानोना कमार्शियेल बिल्डिं कमप्लेक्सफोराव इमार्जेन्सि ओंखारग्रा बा हाबग्रा थानांगौनि नेमखौ फालियैनि थाखायनो बेफोरबायदि गिथावना जाथाया जानो मोनो होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों आथिखालाव साखा खबनै मटरसाइकेल बा स्कुटिनि सोरनो गोनांथि गैया नोंथांनोबो मटरसाइकेल बा स्कुटिनि गोनांथि जादोंब्ला गोख्रैनो मानिकपुरनि मानास अट' हन्डा श'रुमनिफ्राय नोंथांमोनहा मटरसाइकेल नङाबा स्कुटिखौ बायनो हागोन मानोना जोबोद मोजां मोजां अफार होगासिनो दङ मानिकपुरनि मानास अट' हन्डा श'रुमाव अफारफोरा जाहैबाय 2000निफ्राय 4500 रांसिम केशबेक मोननो हागोन बेसेन नाङालासे 5 लिटार पेट्रल मोननो हागोन बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन लोगोसेनो गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटि बायनो हानायनिबो राहा दं मिथिहोनाय जायखिजाया स्कुटि बा मटरसाइकेलखौ बायोब्लानो नोंथाङा बेफोर अफारखौ मोननो हागोन थाबैनो नोंथाङा बेफोर खाबुखौ गावनि खालामनानै लादो मानोना अफारा बारा गोबावसिम थानाय नङा मोजाङै मिथिबावनो थाखाय 7002601255 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो एसडि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो गोजोन्थों